So friends, so दिनै नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे आलादा मोनसे भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर। So दिनैहाय आङो न'आवनो एसे खामानि मावगोन। So बैथिंजाय सेकर होनो दङ, बेनिफ्राय गेटबो होनो दङ। So माने औवाफोरखौ एसे सोलायना होनोसै आरोना लोगोफोर। So hello everyone, so दिनै नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअ लाबोलायबाय लोगोफोर। So दिनैहाय न'आवनो एसे खामानि दङ। बैथिंजाय आङो सेकर होगोन, बेनिफ्राय गेटबो बानायनो दङ। दाहाय आङो न'आवनो एसे खामानि मावनायखौनो नोंथांमोननिसिम दिनै शेयार खालामसै लोगोफोर। स' दाहायथ' खामानिया जोबोद दङ मावनो गोनां, बेखौनो नोंथांमोननिसिम दिनै शेयार खालामसै आरोना लोगोफोर। स' आङो दाहाय मा खामानि मावो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। स' मैया कालार फोननायाबोथ' लहाया मोजाङानो रानबाय लोगोफोर कालारा। स' जोबोद मोजां रानखाबाय आरोना, ओरैबायदि मोजां समायना नुखाबाय कालार फोननायखौ आरोना। स' ब्लेक कालारनि, स' जोबोद मोजां रानबाय कालारा। स' दिनै फैनो गोनांमोन मिस्ट्रिया, फैदोंमोन फैनायालाय, गुबुनाव मावनो दोङो आरोना लोगोफोर, जोबोद इम्परटेन्ट। स' मैया रं फोननायाहाय जोबोद मोजां रानखाबाय लोगोफोर कालार फोननाया। स' बिथिंजाय दिनै फैनो गोनांमोन खामानि मावनो। स' माने बिसोरो दिनै मावनो सम मोननाय नंलानो, माने गुबुनाव मावहैबाय आरोना लोगोफोर। दिनै मिस्ट्रिया फैयाखिसै, स' एसे मावनानै थांबाय। स' माने मिस्ट्रिफोरा बैयाव थसे होनानै गालांबाय आरोना लोगोफोर। स' बैयाव सालायहोबाय, बिथिंजाय खुन्थायाव होनानै दोनबाय। स' गाबोन फैगोन आरोना लोगोफोर बानायनो। स' बिथिंजाय हाफोराबोथ' क्लियार जाजोबखाबाय, बेनिफ्राय फाउन्डेसन खुन्थाफोराबो क्लियार जाजोबखाबाय। स' दाहाय थिंखौ होबानो जाबाय आरोना लोगोफोर, कमप्लिट जाखाबाय आरोना लोगोफोर। न'नि मडेलाथ' ओरैबायदि लोगोफोर। स' बेवहाय रुमसि थागोन, बेवहाय खोरखि थागोन। स' बिथिंजाय सिरि थाबाय, सिरि थाबाय बिथिंजाय। बेनिफ्राय बेवहाय जिरायग्रा बानायगोन, बेनिफ्राय बेवहाय ग्रिल होगोन आरोना। स' जोबोद मोजां नुखागोन। स' दाहाय बेफोरबायदि नुबाय आरोना लोगोफोर। स' बिथिंजाय दर्जा थागोन। स' बरिया बिउटिफुल नुखागोन आरोना लोगोफोर। स' आङो दाहाय बेवहायनो सेकरखौ होनो नागिरदों। स' बेयो जोबोद गोजाम जाबाय। स' माने बायलांजोब्बाय आरोना, बेखौ आङो सोलायनानै होनोसै दाहाय। औवायाथ' दानना दोननाय दंखायो आरोना लोगोफोर। स' दाथ' औवायाथ' दंखायो दाननाय। खुन्थि बानायनोसै आं दाहाय बेखौ, जोबोद मोजां औवाया। स' जोबोद गोरा आरोना। स' आं दाहाय सेकर खुन्थिखौहाय बानायनोसै, आं दाहाय हानानै लाग्रोनोसै। जखाखौथ' सुखाबाय आङो, दाहाय हानोसै आं दाहाय। स' फाइनालि आं दाहाय औवाखौ हास'खांबाय लोगोफोर। स' दाहाय आङो बेखौ सिंखावनोसै। स' आं दाहाय सिंखावनानै लानोसै, बेखौ खुन्थि बानायनोसै। बेनिफ्राय थाब बानायनानै सेकर खामिखौहाय सैनोसै, खामिफोरखौ बानायनोसै। बेनिफ्राय खुन्थिखौ बानायखांनानै स' आं दाहाय बेखौ सिंखावना लाग्रोनोसै। स' बे समाव आं दाहाय औवाखौ सिंखावजोब्बाय लोगोफोर, फिसा खालामना लाजोब्बाय आरोना। स' आं दाहाय बेखौ खुन्थि फारनोसै। स' नै लोगोफोर, दाहाय आङो फिसा खालामनानै लाबाय, बेखौ दाहाय आङो खुन्थि फारनोसै। स' बरिया जाबाय लोगोफोर नै। स' माने बांद्राय खुन्थिखौ आङो बानाया। स' सिगांनियानो एसे एनै जागोन आरोना लोगोफोर, एफा माने गाज्रि जाद्रायाखै।
स' फाइनेलि लोगोफोर खामियाबो जाबाय सेकर खुन्थियाबो जाबाय आरोना लोगोफोर स' दाहाय आङो गोजामखौ गारजोबनोसै स' बेयो जाबाय बन जागोन आरोना लोगोफोर स' बरियानो स' दाहाय मोनाव अर सायनोसै बेजों स' दाहाय आङो सेकरखौ होनोसै आरोना लोगोफोर गोजामखौहाय आङो दाहाय बुजोबनोसै खुन्थिफोरखौ स' गोदान बानायजोबनोसै बेवहाय स' बरिया लोगोफोर नायनो मोजां खालामनांसिगोन आरोना सेकरफोरा गोजाम जाजोब्बाय गाज्रि नुबाय सेकरफोरखौहाय गोदान दुमनोसै बरिया हेबनोसै सेकरफोरखौ मोजां हेबनोसै आरोना लोगोफोर स' गाज्रि नुबाय गोदान बानायनानै स' बे समावहाय आङो सेकर खुन्थिखौ दोनानै लाबाय स' बेनिफ्राय खामिखौहाय गोजामानो जागोन खामिया एसे बानायदेरनांगोन खामियाथ' बानायखानाय दोङो गोजामानो दङ लोगोफोर खामिया बैनो स' बेवहाय मोनब्रैल'सो नांगोन खामिखौ बांद्राय नाङा मोनब्रैयानो जागोन आरोना सेकर खुन्थिया एसे गाहाय नालाय स' बेवहाय मोनब्रैयानो जागोन खामिया स' बे खामिया बानायखानाय दङ नै लोगोफोर खामिया बरिया लोगोफोर आंहा दाहाय सेकर हेबनाया बरिया जाबाय आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर स' थेंक इउ फर वाचिं लोगोफोर